Hello guys, ang dini मोनसे नोंथांमोननिसिम आनबक्सिं खालामनानै देखायनो नागिरदों Moto ब्रेन्ड नै Moto मबाइल बियो Moto G54 दायो जोङो बेखौ खेवनानै नायनोसै माबायदि सिङाव नायलांबाय थादों नोंथांमोना बे मबाइलखौ आङो सिगाङावनो आनबक्सिं खालामनानै लाग्रोखाबाय गाइसफोर बेखौ आङो फ्लिपकार्टआव लादोंमोन बिनि दामा टटेल जों फ्लिपकार्टआव मोनदोंमोन बहुत ल' प्राइसआव मोनदोंमोन बेनिखायनो लादोंमोन आं बेखौ थ' गाइस आं दायो होमबा खनसे आनबक्सिं खालामनानै देखायबावनोसै नोंथांमोननिसिम नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा नै मट' ब्रेन्डआ बेनो ओमफ्राय दा बेखौ आनबक्सिं खालामनोसै नै ये कुल जा सिम कुल जा नै बेबायदि बाक्ला सोना हरफाखादों कभारखौ बे कभार मोनफाखायो बेनिफ्राय नैलै बिदिनो आरो साइजआ र' आरो बे मोनसेथिं मा मोनदों नायो र' बाक्लायाव बेयाव जोंहा चार्जार मोनसे मोनफादों बेखौ नाङा दे बेनिफ्राय बेयाव चार्जार नै केबोल बेनिफ्राय एडाप्टार मोनदों मोनसे नै मोजाङानो 33 वाट सेटिं वगैरहखौ खेवनानै नायनोसै नै ओमफ्राय खेवबाय अन जाबाय नै अन जाबाय दे र' स्पिडावलाय नै स्पिड बहुद स्पिड नै नोंथांमोन नायनो हागोन स्पिड ओमफ्राय नाय स' लोगोफोर दायो होमबा आङो इयाव नेट सालायना नायनि लोगोफोर नै दायो आङो इयाव जिअ सोदों सिमखौ नाय ओमफ्राय जोङो दायो बेखौ इउटुबाव लांबाय नै इउटुबाव लांबाय ओमफ्राय जोंहा बेखौ नै बिराद गोबौ नाय जिअखौ बोनो हाया बियो जानि न'आव नै बारा बोनो हाबाङाखै जिअखौ बे जाहानि न'आवनो बेलेग मबाइलफ्रा जिअखौ बोनो हायो दायो बे मबाइला नै गोदान लायानो बोनो हाबावाखैसो आंनि बै मबाइल एन्ड्रइडफोरनो हाबावो नै दायो हायाखै बेयो नै बोनो नै दासो गेवदों बेसेबांबा गोबावनि उनाव नै होमबाबो गिदिंबाय थाबावोसो नै मायबा थ' गाइस मोनसे आङो नोंथांमोननिसिम देखायनो नागिरदों बियो माने कन्टेक्ट सेभ खालामनाया बियो मोनसे अपसन गैया बियो डाइरेक्टलि जोङो बेखौ जिमेलाव सेभ खालामनो हायो आरो ओमफ्राय मबाइलाव सेभ खालामनो हायो डाइरेक्ट सिमाव सेभ खालामनाय गैया अपसन लोगोफोर सोरबाफोर बे मबाइल G54 मबाइलखौ सोरबाफोर लानो दासिमबो गोसो जाबाय थादोंब्ला बे मबाइलखौ लायनायानो साबसिन जागोन मानो होनबा मायबा अपसनानो गैया बेयाव नेट सालायनायाबो बारा जिअफोरखौबो बोनो हाया नै एयारटेलखौल' बोनो हाब्ला मा जानो मालाबा समाव नोंहा जिअबो थानांगौ सोरबाफोर जिअ गोनां नै आंहा दा जिअ सालायदोंमोन नै जिअखौनो बोनो हाया दा बे न'आव बेलेग मबाइल ओरैनो बै 4Gआसो बोफायो दा नै बियो बोनो हायाखै थ' गाइस होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय होमबा नायनायनि थाखाय बयनिसिमबो धन्यबाद जासिहरनाय थाबाय बाय